Welcome to my channel tunggu borokni थाखाय guys this आं भिडिअखौ आं बानायथ'नो हानाय नंला साननैसो एग्जाम फैगासिनो जोंनियाव फाइनाल एग्जाम स' नोंथांमोना नेथ'नांगौ जाबाय साननैसो एग्जाम जोबनायलागै गाइस आंनि भिडिअखौ नायनानै मोजां लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नेथ'नानै थाथ'दो एग्जाम जोबनायावलासै गाइस स' बेखिनिसै आरो आंनि भिडिअखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय गाइस नोंसोर सापर्ट खालामोब्लासो खालामनो आरो गाइस बेनि थाखायनो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना गाइस आंनि चेनेलखौबो स' बिदिनोसै गाइस आरो आं गगा मोननायबो दोङो लोमजानायबो दोङो भिडिअखौ खालामनोबो मोनाखै राज फुजियावबो मोजांबो भिडिअ खालामनो हायासै ओरैनो सर्ट भिडिअ लानाय जादों बेनि थाखायनो मा बुंनो आरो लोमजानानै दोङो बेनिफ्रायनो राज फुजानिफ्रायनो लोमजाबोखादों आङो ओमफ्राय एसे माने बिदिनो बाय लोमजाबोखादों ओमफ्राय दा आरो बाय हामहांदोंबो आरो दा आरो जाफिनलायबाय हामनानैबो दा जाफिनलायदों आरो गगा मोननायदो नेथ'नो हाथ'ला आरोना गाइस